माने जों दा बे स्टेशनाव जानला मोनला रोनावला फैनायनि खारन दं। हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बराय बावहरनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। नोंहालाय? मोजाङै हिट असम। आं दिनै फार्स्ट टाइम मोखां देखायना भिडिअ बानायनाया। बाबुया माने जों दा बे स्टेशनाव जानला मोनला रोनावला फैनायनि खारन दं। आं दा खिथागोन नोंथांमोननो। नायनो हागोन नै क'क्राझार स्टेशन। थांगोनब्रा जों टटेल 6 जन आरो ओमफ्राय जों सानै दं, ओमफ्राय नैबाव सानै दङ, ओमफ्राय ओरै खिथुजों सानै दं बिसोर भिडिअ टटेल 6 जन। बे खिथुआव सानै दं, बिसोर भिडिअ एसे थानो उसुबिदा मोनदोंनो। बिमा रायदों। बिमा रायदों। दा जोंना प्लेना सोलायबाय, माने नैबेनिफ्राय ट्रेनानो गैया, जोब्बाय, ट्रेनानो जोबजोब्बाय। ओमफ्राय जों दा पेसेन्जारजों बङाइसिम थांसै आरो, निउ बङाइसिम। बिनिफ्राय ट्रेनाथ' एभेलेबेल थाखायो हरै, ओमफ्राय बिनिफ्राय थांसै आरो दा स्टेशनाव रोनावला फैनायनि मामलाया बेनो। जों दा पेसेन्जारजों थांसै आरो बङाइसिम। नोंथांमोना नायलांबाय था। जों दा नै निउ बङाइनि माबायाव मोनफैबाय आरो स्टेशनाव, ओमफ्राय नायनोसै। उफाय गैया गाइस, नै ट्रेनबो मोनासै, बासआवसो गाखोनांबाय दा। थांसै बिनिफ्राय ओरै सिमलागुरिसिम थांसै, सिमलागुरिनिफ्राय डाइरेक्ट एभेलेबेल गारिनो। टट' गाखोलायबाय, अट' गाखोलायबाय, दसेनो बास गाखोलायबाय। ओमफ्राय दा नै माबायदि कन्डिसनाव दं जों? आं दा मायाव दं? नोंसोरथ' खम मोननाय नङा, डेन्जार जायगायाव दङ आं खिन्थु। माने सुपार बासनि बे सेकेन्ड सिट थायोना, गाहायाव मोनसे सिट दङ, बिसना, गोजौनि बिसनायावसो दङ आङो। माने एक्सपिरियेन्सआनो बेलेग दिनै ना। माथो बुंबावनो, नै दा एक्सपिरियेन्सआ मोनबाय बिरादनो, खिन्थु इन्टारेस्ट जोब। माने लोगोफोर गोजा नालाय, बिदि फेमिलिबाथ' बरिं मोनसिजोब्बायमोन। लोगो गोजा नालाय फाग्ला, थौमोन थौ, गोसो जाबानो खालामो। मानिया आलादासो जोंना, खिन्थु दिनै ना ब्लगा गाइस, नायलांबाय थाल'। जों जाना लाग्रोनि। दा नै 9:30 जानोसै, ओंखाम उखैबाय बिरादनो। खिन्थु आलादा फैबाय जों, एक्सपिरियेन्सआनो बेलेग दिनै ना। हिट। ओमफ्राय दा नाम्बार 1 बाजैयाव दं, बाव दा ओंखाम जासै। ना मा होनो सार? नाम्बार 1 बियो बाजै, नाम्बार 1 बाजै टल। दा ओंखाम जाखांबाय नै, जों नैबावनो जादोंमोन नै, बाजै हटेल, नाम्बार 1 बाजै हटेल। आं मैया मोनाद्रायनायखौ भिडिअखौ मोजां बानायनो हायासै, ओमफ्राय जों मैया नैबावनो थादोंमोन आरो, नैबे गोजायावनो थादोंमोन जों मैया। माने सासे बिदा दं, बेनि रुमाव थादों। मैयानि भिडिअखौ आं दिनैसो फोजोबनाय जाबाय गाइस। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा एसे कमेन्ट खालामना खिथाहर आरो। मोखां देखायनाय भिडिअ बानायबा एसे गावखौनो प्राउड फिल नाङो आरो। थेंक्स फर वाचिं गाइस।